दिनै इउपिपिएल राजखान्थि दोलोआ मोनसे विक जयनिं हाबाफारि लादों। बिसायख'थि गैयाब्लाबो बिटिआरआव राजखान्थिनि बिसायख'थि बारहावा नांदों। नंगौ, बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खमैबो 3,000निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय जयनिं जाफैदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कलागुरु बिष्णु राभा एइचएस स्कुल फिल्डआव आदाबारियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर ओनसोलनि जौगानाय खामानि मावनायखौ मोजां मोननानै लोगोसे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आदर्शखौ मोजां मोननानै भिपिएफ जिएसपि राजखान्थि दोलोनिफ्राय प्रमद बर'नि नुजाथिनायाव 3,029 सा मावथिफोरा जयेन जाफैयो। हान्जानि सुबुंफोरा फैनानै इउपिपिएलआव जयेन जाफैदों। आं बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोननो गोजोननाय बावहरदों जे इउपिपिएलनि सायाव जे बिसास बियो रायजोफोरनिया बांनायनिफ्राय बांदों। मानोना जिफोर खामानिखौ दा इउपिपिएल सरकारा मावगासिनो दङ, बिजेपि आरो इउपिपिएल सरकारा, बिखौ रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। दा नंखायनो मसलपुराव दिनै रोजा रोजा सुबुङा बेवहाय पार्टियाव जयेन खालामदों, बेखौ जोङो साबायखर बावदों। आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायनि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव गोख्रोङै इउपिपिएल दोलोआ खामानि मावलांबाय थागोन। दा थांनाय 1.5 बोसोराव जोङो थांनाय सरकारनि माखासे गोरोन्थिफोरखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङमोन। दा आरो जोङो अपेनलि फिल्डआव ओंखारबाय आरो जौगानायनि थाखाय जों गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन। सार, रेशन कार्ड बा गोदान बानायनाय आरो अरुणोदय बानायनायनि सायाव नोंथाङा बाथ्रा अरुणोदय गोदानै जागोन, जिखिनि आगोलाव थालांनाय बेखिनि अरुणोदयखौ मोनगोन। आरो गोदानै जिखिनि अरुणोदय चिफ मिनिस्टारा एनाउन्स खालामदों, बबेबा समस्थियाव 5,000, बबेयावबा 6,000, 7,000 बे गोदान अरुणोदयखौ मोनगोन। आरो गोबां दायो प्राय 2 लाखनिख्रुइ बांसिन गोदान रेशन कार्ड होनो थांगासिनो दङ। दा बेवहाय बड'लेण्ड ओनसोलावबो गोबां सुबुङा गोदानै रेशन कार्ड मोनगोन। आंनिया मोनसेल' खावलायनाय, जायफोर सुबुङा गावनो सोलिनानै जानो हायो, खामायनाय दङ, बे गासैबो सुबुंफ्रा अननानै जाहाथे रेशन कार्डखौ सारेन्डार खालामो, अब्ला माखासे गोरिब गुन्द्राफ्रा बे रेशन कार्डखौ मोननो हागोन। सार, बिटिआरआव गोदानै साख्रि थिसननायनि बाथ्रा जे बुंबाय थादों, बिटिआरआव गोदानै गोबां साख्रि ओंखारदों। दा बे साख्रिफोरखौ जोङो 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ थाबैनो जोङो सुफुंगोन। आरो 99नि जिखिनि थालांनाय फोरोंगिरिफोर बिथांमोननोबो थाबैनो जों एपइन्टमेन्ट होगोन। गेलेनायखौ लुगैदों। जोंनि गिबि खुंगिरि अनसुला प्रमद बर' बिथांनि जि माने दैदेननाय जि सान्थिनि मोनसे बिटिआर, बेखौ रायजोफ्रा हमदांनो हादों। आरो दिनै बिनिनो मोनसे परिचय जे मसलपुर समस्थियाव थाल्ला बिपिएफखौ गारजोबनानै खनसे रायैनो 3,000निबो बारा माने जोंनि सुबुंफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों आरोखि। आं होनदों जे फैगौ समाव जोङो गोबां रोखोमनि सोलायनाय जोंनि समाजाव लाबोदों। जे जोङो जोंनि लेखा फरायग्रा जि कलेजाव फरायनाय सेंग्राफोर दङ, जोंनि बिनानावमोन दङ, सिख्लाफोर दङ, बिसोरखौ गासैखौबो जोङो फरायनायनि मोनसे सुबिदा 5,000 करि रां गियान सोरां आसनिजों आरो LSC वाइसआव MLA फोरनि जि जोंहा फान्ड दङ, जि माने स्कलारशिप होनायनि स्किम दङ, थिग बिदिनो UPSC फरायनो थाखाय जेरै जोङो दा एक्सट्रायै जोङो मोनसे मिशन जोङो लन्च खालामदों। बेबायदि थांखिफोरखौ रायजोफ्रा जोबोर मोजां मोनदों। आरो गोदान गोदान आसनि 65 इयार्सनि एबभनि मानसिनो जों जेरै रोखोमनि जोङो दिनै आसनि होनो थांगासिनो दङ। आरो अरुणोदय आसनि जि गोदानै आरो जोङो होनो थांगासिनो दङ। बेजोंनो लोगोसे फैगौ 2 मासनि गेजेराव 1 लाखनिबो बारा बिटिआर ओनसोलाव जोङो माने रेशन कार्ड गोदानै होनो थांगासिनो दङ। बेबायदि गोबां रोखोमनि आसनि दङ, जाय आसनिखौ रायजोफ्रा माने गोमाजानो लुगैयाखै, रायजोफ्रा मोननो लुगैदों। बिनिखायनो प्रमद बर' सारनि दैदेननायाव मोनसे गोदान थासारि बानायनो थाखाय प्रमद बर' दैदेननायनि जि सरकार, बे सरकारखौ मोजां मोननानै दिनै लोब लोब मसलपुर समस्थिया माने बिपिएफ होननाय गैयि बायदि परिचय होनानै दिनै इउपिपिएलआव लोगो जाफैजोबदों आरो। आङो 100% बुङो, दिनैनि दिनावबो साफा सानै बेरलावफोर बायदि बबावबा माने मोसौनि आथिङाव हयथ' हमथानानै दङ। आं खावलायदों बेबायदि माने सोरखौबा माने हमथानानै थानायनि खुनु दिन गैया। समाजखान्थिखौ सोलायनांगौ, बेवहाय बयबो बाहागो लानांगौ। ज' रायजोआ फैजोबनानै जोंनि जि सान्थिनि जि मोनसे थासारि, जि सान्थिनि मोनसे खुंथाय, बे खुंथायाव गासैबो बाहागो लानानै जोंनि जि सरकार प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों मोनसे सान्थि मोनसे जोङो
समायना रमायना जों बिटिआर जों दानायाव ज' जाजोबनांगौ आरोखि बिथांमोनखि दङ आं मोनसेल' बुंदों गासैखौबो समान अननाय गासैनिबो समान मोनथाय अरुणोदय आसनिया गासिबनिबो थाखाय जोंनि रेशन कार्डआ गासिबनिबो थाखाय थिग बिदिनो जि माने जोंनि स्कलारशिपआ सोरबा बिपिएफनि थाखाय नङा सोरबा माने जिएसपिनि थाखाय नङा बेबायदि नङा गासैबो मोनथावथाव सोद्रोमायानो गासैबो आसनिखौ मोननांगौ बिनि बादिबो अमा फिनायनि जि मोनसे मिशन जि माने दाउ फिनायनि जि मोनसे मिशन फिसारिनि जि मोनसे मिशन सोलिदों बे मिशनजों आंहा बिश्वास दं मुसलपुर समस्तियाव जेसेबां रायजोफोर दङ गासिबनोबो आं मोनथाय होनो हागोन फैगौ 3 बोसोराव मुसलपुर समस्तिखौ आङो सबनिसायबो साबसिन समस्ति बानायनानै मोनसे जारिमिन होननानै आं गालांगोन होननानै नोंथांमोननि रादाबजों आं खोथा होनो हायो आरोखि নিৰ্বাচনৰ পিছত যেতিয়া ইউপিপিএল চৰকাৰ গঠন হোৱাৰ পিছত এইটো প্ৰথমটো বৃহৎ যোগদান কাৰ্যসূচী আজি মুছলপুৰৰ প্ৰাণকেন্দ্ৰ ওদালবাৰীত যি যোগদান কাৰ্যসূচী মই অত্যন্ত গৌৰৱবোধ কৰিছোঁ কাৰণ ইউপিপিএলত আজিৰ দিনত বিৰোধী হাগ্ৰামা মহিলাৰে হওক বা অন্যান্য বিৰোধী দলেই হওক বিভিন্ন ধৰণৰ তাচ্ছল্যমূলক কথা ইউপিপিএল বা প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ এগেইনষ্টত কৈ আছে তাৰ পাছতে যে আজি মানুহ হিলদল ভাঙি প্ৰায় 3000তকৈ অধিক মানুহ আজি যোগদান কৰিবলৈ আহিছে বিপিএফৰ পৰা আহিছে জিএছপিৰ পৰা আহিছে বা একেবাৰে সাধাৰণ শ্ৰেণীৰ মানুহ হ'লেও যিসকলে বিপিএফৰ লগত ইমান দিন আছিল সেইসকল আজি আহি ইয়াত যোগদান কৰিব গতিকে এইটো এটা গুড চাইন বুলি ক'ব লাগিব কাৰণ ইউপিপিএলে যে এটা হ্ৰস্বম্যাদী আঁচনি আৰু দীৰ্ঘম্যাদী আঁচনি দুটা ভাল আঁচনি লৈ যে কাম কৰি আছে গতিকে বিটিআৰ সৰ্বাংগ সুন্দৰম হ'ব বিটিআৰ চৰকাৰ গঠন কৰাৰ আগমুহূৰ্তত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যিখিনি প্ৰতিশ্ৰুতি দিছিল সেই প্ৰতিশ্ৰুতিসমূহ এটা এটাকৈ পালন কৰি আছে আজি অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠানবিলাক এটা এটাকৈ ইনগ্ৰেশ্যন হৈ আছে কিছুদিন আগতে এডমিনিষ্ট্ৰেটিভ ষ্টাফ কলেজ ইনগ্ৰেশ্যন কৰিলে যোৱা 3 দিন আগত গতিকে এটাৰ পাছত এটা দলং ৰাস্তা এভৰি যিখিনি উন্নয়ন প্ৰত্যেকটা ডিপাৰ্টমেণ্টৰ উন্নয়ন একদম ত্বৰান্বিত হৈছে গতিকে এইবিলাক চাই মানুহে বিৰোধীয়ে কি কৈছে কি কৰে সেইটো গুৰুত্ব সহকাৰে লোৱা নাই কি কৰি আছে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া তাৰ ওপৰত গুৰুত্ব সহকাৰে মানুহে চাইছে লৈছে লৈ আজি হিলদল ভাঙি আহিছে গতিকে আজিয়ে নহয় ইয়াৰ পৰৱৰ্তী সময়ত আপোনালোকে আৰু দেখিব গতিকে ইউপিপিএল দলটোক মানুহে বিশ্বাস আৰু আস্থাত লৈছে লোৱাৰ কাৰণে আজিৰ দৰে এনেকুৱা যোগদান কাৰ্যসূচী হ'বলৈ পাইছে গতিকে আমি আশা কৰিছোঁ ইউপিপিএল দলৰ তৰফৰ পৰা আগন্তুক দিনত বিটিআৰৰ সমগ্ৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে শান্তি উন্নতি আৰু প্ৰগতিৰ যি শ্লোগান আছিল ইউপিপিএলত এই শ্লোগান পৰ্যাপ্ত পৰিমাণৰ হোৱাৰ কাৰণেই মানুহ আহিছে গতিকে আশা কৰিছোঁ অনাগত দিনতো ইউপিপিএলৰ প্ৰতি আস্থা লৈ মানুহে আকৌ আহিব আৰু অনাগত দিনত বিটিআৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত সৰ্বাংগ সুন্দৰম হ'ব শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ